खुलुमबाय लोगोफोर, दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं खोन्थानो नागिरदों दि बर'नि इउटुबार्सफोरा बेसेबां खामायो आरो बे स्क्रिनाव नुनाय सासे उन्दै इउटुबारा बेसेबां खामायो। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आङो बेयाव सोर सोरनिखौ खोन्थागोन होननानै बुङोब्ला जेरै बर'नि आलफ्रेड आदा, एनिथिं एमजे आदा, बड' इनफ' आदा, बे बड' इनफ' आदाया निउस होग्रा, बि भइस आदा आरो दैहुं अफिसियेल जाय सासे उन्दै इउटुबार। बे बिथाङा बेसेबां खामायो आङो नोंथांमोननो गासिबो खोन्थालांजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना नुबाय दे नैबे आदा बर'नि आलफ्रेडनि चेनेल। थ' नोंथांमोना नायनो हागोन नैबेयाव लास्ट 30 डेजनि साबस्क्राइबार बेसेबां जादों, लास्ट 30 डेजनि आर्निंआ बेसेबां जादों। थ' नोंथांमोना बेखौ नुनो मोनगोन आरो नैबे लास्ट 30 डेजनि भिउस। थ' बेयावनो नायजोबनो हायो सोर बेसेबां खामायनो हायो, सोर बेसेबां खामायनो हाया। थ' बेफोरखौ बाद होनानै जोंहा दा मा नायनांगौ दं, बेसेबां खामायो आदा बर'नि आलफ्रेड, आदा मानि सार बर'नि आलफ्रेड इउटुबारा बेसेबां थाखा खामायो। बिथाङा खामायदो बेयाव $136 लानानै 2.2K डलारसिम खामायो दै मासाव। थ' नोंथांमोना साननानै नाय, जुदि मासाव $136 खामायोबा थ' इण्डियानि मानियाव बेसेबां कनभार्ट जागोन, इण्डियानि मानियाव कनभार्ट खालामोबा बेसेबां जागोन नोंथांमोनहा नायबानो जाबाय। जुदि 2.2K डलार खामायोब्ला इण्डियानाव बेसेबां जाफैगोन बेखौ नोंथांमोननिसिम आङो देखायनि। थ' बियो एसेबां मानि एक्जेक्टलि जाया दै, नाथाय मा जायो बेनि गेजेरावनो खामायो, बेसिमबो नङा बैसिमबो नङा, बेनि गेजेरावनो खामायो। थ' हमनानै लाबाय आदा मानि सार बर'नि आलफ्रेडआ $500 खामायबाय, अब्ला बेसेबां जागोन नोंथांमोननिसिम आङो गुगोलाव ट्रेन्सलेट खालामनानै हरसै। थ' नोंथां डलार टु इण्डियान नालाय, थ' लोगोफोर नै नोंथांमोना बेयाव होदो बेसेबां लानो। थ' हमनानै लाबाय 500, हमनानै लाबाय $500, अब्ला इण्डियान मानियाव बेसेबां जागोन नै नोंथांमोना नायदो नै 43,627 बेबायदिनो खामायो आरो। थ' हमनानै लाबाय 136 होदोंमोन ना लोगोफोर खमावनो, अब्ला 11,866 बेबायदि मोनगोन आरो। थ' बिब्दिनो लोगोफोर खामायो $136 बेसेबांबामोन 2. बेसेबांबा K, बिसिनि गेजेरावनो जोंनि बर'नि आलफ्रेड सारा फैसाखौ खामायो आरो। थ' नोंथांमोना हमना लादो मथा मथि 30,000-40,000 50,000 बेबायदि हमनानै लादो आरो। दानिया जों सोरनिखौ नायगोन, आदा एनिथिं एमजिनिखौ। थ' ससियेल ब्लेडआव हाबफिनदो लोगोफोर, नैबे सार्च खालामनाय मोनसे अपसन दं, बेयाव नायबानो जाबाय आदा एनिथिं एमजे। थ' नोंथांमोनहा नुदोंनाय लोगोफोर, नुबायना आदा एनिथिं एमजिनि चेनेला बेनो। थ' नोंथांमोनहा नायनाय आदा एनिथिं एमजिया लास्ट 30 डेजआव बेसेबां साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हादों, बेसेबां खामायदों आरो बेखौ नायबानो जाबाय दे लोगो, बेसेबां भिउस जादों। थ' नायबानो जाबाय नै लोगोफोर, बिथांनि आर्निंआ 491 लानानै 7,900 बेबायदि खामायो दै लोगोफोर। थ' बिदिबा लोगोफोर बिथांनिखौ हमनानै लाबाय 1 मान्थआव 1K, बेनि गेजेरावसो खामायो नालाय, 1 मान्थआव $1K खामायबाय, नङाबा 1.2K खामायबाय, अब्ला इण्डियाननि फैसायाव बेसेबां कनभार्ट जागोन नोंथांमोना नायबानो जाबाय। थ' 12,000खौनो होनसै, 1200खौनो होनसै लोगोफोर। थ' नोंथांमोना नायदो नै बेसेबां जायो, नोंथांमोना नायनानै लादो, आं बेखौ बुंलांनायनि गोनांथि गैला लोगोफोर। नै गोबां बुरजायानो जायो, जुदि $1,000 खामायोब्ला 87,258। थ' नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय 60,000 70,000 बेबायदि खामायो होननानै। आङो मोनसे बाथ्रा बुंहरखाबावनो सानदों, बियो एसेबां मानि एक्जेक्टलिथ' नङा, बिनिफ्राय बिनि गेजेरावसो हागोन होनदों नालाय, बिनिखायनो
एसेबां माने एक्जेक्टलि नङा, बियो गेजेर खन्द'आव मोननाय जायो नालाय, बेनिखायनो गेजेर खन्द'निखौ लानो गोनां जायो दे लोगोफोर। बिनि बारासिनबो जानो हागौ, खमसिनबो जानो हागौ, खुनु गुरुत्त' गैया। थ' जिखुनु बेनिफ्राय खम जाखाया आरो बे बारा होनायनिफ्राय बिनिफ्राय बारासिन खामायनो हाखाया। ओमफ्राय मोनसे बाथ्राबाव मानि बियो इउटुबनिफ्रायल' रेभिनिउ जानाय दै, स्पन्सारशिप नङा। स्पन्सारशिपआव बिथांमोनहा बेसेबां लायो आं बेखौ जेबो मिथिया, नाथाय बियो इउटुबनिफ्राय रेभिनिउ जानाय। थ' दाना नायगोन जोङो निउस होग्रा आदा बड' इनफ'नि आर्निंखौ दै। थ' नोंथांमोनहा मिथिखायो आदा बड' इनफ'आ मा खालामो। थ' लोगोफोर नायफैबाय, बिथांनि रेभिनिउआ निउस टाइपखाय एसे खम जाहैगोनदां, आं बेखौ मिथिला, बेयाव एसे खम देखायदों नै लोगोफोर। थ' $88 लानानै $1.4 हमनानै ला 200, 250, 300 बेबायदि डलार। अब्ला बेसेबां मोनगोन र'? 250खौनो हमना लानोसै लोगोफोर, आङो एसेबां मानि बुरजाबो हमना लाला, खमखौबो हमनानै लाला। थ' 21,000 बेबायदि मोनगोन आरोना, 20,000, 30,000 बेबायदि मोनो जानो हागौ आंनि हिसाबबा। 20, 30, 40 बेबायदि मोनगोन दे लोगोफोर। बिथांनि रेभिनिउआ एसे खम, मानोना बिथाङा निउस होयो, निउसनि रेभिनिउआ एसे खम जानो हागौ। थ' बिनि उनाव सासे उन्दै इउटुबारा बेसेबां खामायो नोंथांमोना नायनो नामा लोगोफोर? सासे उन्दै इउटुबारा बेसेबां खामायो लोगोफोर, नै नोंथांमोना नाय। थ' होमबानो मिथिनो मोनगोन बेयो फेक ना मा। सोरबा बुङो ना बियो फेक होननानै, बेयाव मोजां देखाया होननानै। थ' मनिटाइजेसन जायैफोरनिखौबोलायनो मनिटाइजेसन देखायो। थ' मालाबा बिदि जानो हाया लोगोफोर, नोंथांमोना नायबानो जाबाय। थ' सार्च करिब आपन। थ' नायदोलै लोगोफोर, आं उन्दै इउटुबार होननाया बेनो। थ' बिथाङा थाखा खामाया लोगोफोर, बिथांनि चेनेला मनिटाइजेसन नङा। थ' आङो बे क्लिपखौ लानायनि जाहोनानो जाबाय नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामहै, मानोना बिथांना भिउसनि एसे गोनांथि जादों, अब्ला मनिटाइजेसन एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नायदो नै लोगोफोर, बर'नि नाम्बार 1 इउटुबार आदा बि बयसनि चेनेला बेसेबां थाखा खामायो। थ' बेयावथ' लिरदों दि रेभिनिउआ $350 लानानै 5.6K। थ' लोगोफोर हमनानै लाबाय 5.6K आनो नङा, जेनेबा बेसे खामायनो हाया। नाथाय बियो खामायनो हाथारोबाबो 2.4K, 3K, 3.5K बेबायदि खामायनो जानो हागौ। थ' नोंथांमोना नायबानो जाबाय, आङो बिथांनि रेभिनिउखौ देखायला। थ' बिथाङा बेसेबां खामायनो हायो हमनानै ला 1.5 लाख, 2 लाख। थ' बेबायदि बिथाङा खामायगोन जानो हागौ आंनि मतलबा। थ' बेयाव लिरनाय दं नालाय 5.6K सिम खामायनो हायो होननानै। दा मानि बेयो इउटुबनिफ्रायल' रेभिनिउ जानाय, बिथांमोनहा स्पन्सारशिप लायो, गोबां स्पन्सारशिप लायो। जानो हागौ बिथाङा अबेबा स्पन्सारशिपखौ 50,000, 60,000, अबेखौबा 30,000, 80,000 बेबायदिनि स्पन्सारशिप लायो जानो हागौ। थ' बिदिनो बिथाङा खामायो आरो बिथांनि भिडिअखौथ' जों मिथिखायो, बिथाङा जेसेबां खामायो एसेबांनो गावनि भिडिअ खालामनायावनो गारफिनजोबखायो। मानोना बिथाङा एक्सपेल 100 स्कुटि ना मा होनो बेखौबो देख्रुबबाय, iPhone 16 Pro Max लेटेस्ट निउखौ देख्रुबबाय, iPhone 12 Pro Max मोनसे देख्रुबबाय, रियेलमिनि मोनसे डिभाइस मोनसे देख्रुबबाय, एखमबा कार लानानै देख्रुबबाय। बेबायदिनो बिथाङा गावनि आर्निंखौ गावनि भिडिअनि कन्टेन्टआव गारजोबो दै लोगोफोर, मोजां कन्टेन्ट लाबोनो थाखाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिबाय मानि सोर इउटुबारा बेसेबां खामायो आरो सोर इउटुबारा बेसेबां खामाया। थ' नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै जुदि मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो, जाहाथे आं बेबायदिनो भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हाबाय थायो।